नैबे बामनगाव हाई स्कुल चिरां डिस्ट्रिक्टनि बे स्कुल रुमनि अबस्थाखौ नायदो बावैसो सिगांहाय अन्थाइ गोग्लैनानै बे थिङा गब्लंजोब्बाय आरो दा अखा हानानै ओरैबायदि अबस्थायाव दङ जे बे दैफ्रा सेरनानै दै बाना बायदि जाजोब्बाय दा बेनिखायनो आङो गुरै खावलायो जोंनि बिटिआर सरकारखौ थाबैनो बे थिं गब्लंनायखौहाय बानायना फैब्ला जोबोद गाहाम जागौ मानो होनोब्ला बेहाय गथ' गथायफोरनि भबिष्यतनि खोथा दङ लेखा फरायनांगौनि खोथा दङ बिथांमोना गावसोरनो सिबगासिनो दङ नै बेनिखायनो आङो अन्नानै जोंनि बिटिआर सरकारखौ गोख्रैनो खावलायनाय जाबाय जे बे थिं गब्लंनायखौहाय बानायना होयोब्ला जोबोद गाहाम जागौ